खाग्राबारियाव बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वर्कार एस'सिएशन खाग्राबारि बियाबाव मेल खुंफुङो। मेलाव भेरगाव जिल्ला बड'लेण्ड एक्स वर्कार एस'सिएशननि आफादगिरि सुभाष बसुमतारी, गाहाय नेहाथारि अनन्त बर'जों जिल्लानि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो। लोगोसे 32 नं भेरगाव बिटिसि बियाब इउपिपिएलनि बिजाथि दावबायसा बर' बिथाङा बाहागो लायो। मेलाव बिबुंथिनि गेजेरजों बिथाङा बुङो, मुखियाव जेसेबांखिनि फिसा फिसौ बिपिएफनि गामि लेभेलनि प्राइमारि लेभेलनि दैदेनगिरिफोर दङ 90% जों फैबाय दङ। दा बेवहाय गोबां जायगायाव थांनानै दिनै जइन होबाय। डिमाकुसि बागाननिफ्राय नैबे दारगासुबासिम लामाथारि जइन होबोदों आङो। दा माने प्राय फैजोबसिगोन। दा बेवहाय दायो बेलासिबो दङ, दायोबो दङ आरो मोनबासो प्रग्राम दंबावो। दा ओंखायनो सिडिउल थानायलाय आंबो नोंथांमोनजों जोबजासिम थानो हानाय नङा। थेवब्लाबो गोनांथार मोनसे हाबाफारि, गोनांथार मोनसे एंगार हायै नोंथांमोनाबो मोनसे मुभमेन्टनि आन्दलननि बाहागो। जोंनि इउपिपिएलनि दानि आफादगिरि बिथाङा वान अफ सिगनेटारिस, बिटिआर एकर्डनि सासे सहि खालामग्रा प्रमद बर' बिथां सारखौ नोंथांमोना लोगो हमनानै बे गोसोखां बिलाइखौ गथायबाय। जाय गोसोखां बिलाइयाव आं नायदों जे जायफोरखौ नोंथांमोना दाबि दैखांदों बे दाबिफ्रा सेन्ट्रेलनि जोंनि इउपिपिएलनि जि मेनिफेस्ट' बे मेनिफेस्ट'आवबो दङ। आरो आंबो भेरगाव समस्ति हिसाबै बा गुबुन गुबुन समस्तियाबो गावबा गाव मेनिफेस्ट'आव बा मेनिफेस्ट' बानायदों। आरो आंबो 32 नं भेरगाव समस्तियाव नोंथांमोना बेवहाय जिखिनि दाबि दैखांदों बेखिनिखौ आंबो मेनिफेस्ट'आव सोदों। अदेबानि आंनि मेनिफेस्ट'खौ बा जोंनि मेनिफेस्ट'खौ आं दासिम बेखेवथ'वाखै। थेवब्लाबो नोंथांमोना जिखिनि दाबि दं बेखौ सोदों। आरो बिटिआर एकर्डनि दफायाव दङ बड'लेण्ड मुभमेन्टआव जेसेबांखिनि सुबुङा बाहागो लाबोबाय, जायफ्रा मुंख्लं जाबाय, बिथांमोननि एक्सग्रेसियानि बाथ्रा, जायफ्रा खौरांगिरिनि सिगाङाव भेरगाव जिल्लानि आफादगिरि सुभाष बसुमतारीनि बुंफुरथि। जों बे 2020नि बिटिआर एकर्डखौ हांखोजों हांखो जाफुंनायखौ जों लुबैयो। आरो जों बेखौनो बुंनो नागिरो, बे हांखोजों हांखो बिटिआर एकर्डखौ जाफुंहोनायाव जोंनि बे बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार एस'सिएशननिबो माबाफोर बिबान थायोब्ला जों दिनैबो बे गोजाम बे एक्स वार्कार एस'सिएशना मावनो थाम-थिम जानानै दङ। बिनि थांखि आरो नोजोरा माबायदि जागोन? बियो बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गेरेमसा बर' हारि दानायाव जाबायदि खामानि मावनांगौ, हारिखौ फोजौनायाव आरो हारिनि थासारिनि थाखाय जा मावनांगौ, बे मावनायखौनो जों गुदि खालामनानै जोंनि थांखिया जागोन। दिनै नुबाय माने जिथु बड'लेण्ड आन्दलनाव जायफोर माने बाहागो लादोंमोन, बे दुखुनांथावना, थारैनो माबा मोनसे मोननांगौमोन। आरो आगोलाव जाय बे 17 बोसोर जाय जोंखौ राजखान्थि हिसाबै बेंदोंमोन, बे मोनसे गुड गभर्नमेन्ट नङामोन। जों आसा खालामदों फैबाय थानाय बे इउपिपिएल गभर्नमेन्टआ प्रमद बर' सारनि दैदेननायाव जुदि सरकार दानो हायोबा बे गभर्नमेन्ट आरो गुड गभर्नमेन्ट जागोन। बेयाव जों एक्स वार्कारल' नङा, गासैबो बर' हारिजों लोगोसे गासै हारिमाफोरा बे गभर्नमेन्टनि गेजेरजों, सरकारनि गेजेरजों दावगानायखौ मोननो हागोन। बेखौबो खावलायदों जों दायो जों गासै जों बाक्सा, उदालगुरि आरो भेरगाव जों डिस्ट्रिक्टखौ एक्स बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स एस'सिएशनखौ दाबाय। आरो बिनि सिङाव जोङो आन्सलिक कमिटिफोरखौ दादों। आरो गासै आन्सलिकआ थाबैनो बे थालांनाय बा गासै अनसुमैफोरनिफ्राय खारग'नानै थानाय न'खरफोरखौ जोङो बै आन्सलिकफोरजों लोब्बा लाखिनो थाखाय जोंनि गेजेरनिफ्राय खावलायदों। भेरगाव जिल्ला बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार एस'सिएशननि लेङाइ आफादगिरि रमेश स्वरगियारि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बिटिआर गोरोबथानि सोमोन्दै बुंथियो। Ramesh Sorgari, I'm from Tongla. Would you mind staying with me just for a while? And now I'm a member of the society called Bordland Movement X Worker Association, which has come to exist soon after BTR Accord 2020. It consists of those people who work for
freedom movement for 6 years, starting from 1987 to 1993, when BC Accord was signed, following which all the volunteers had to come down, and some of them had to surrender as misguided youths. The Bodo movement, that's a revolution for political, economic, social, cultural, and identity-related aspiration of the Bodo people, led by late Upendranath Brahma, father of the Bodos, with the charter of 92 demands in popular slogan, divide Assam 50-50. In 2003, BTC Accord replaced BSA, which continued for 17 years, but it proved futile, terrible. It fatally failed to fulfill the basic needs of the Bodo people. I'm afraid it went flop. Finally, on January 27, 2020, in pursuit of a comprehensive and final solution to demands of all Bodo organizations, the Bodo Peace Accord called BTR was signed, leading to creation of Bodoland Autonomous and Bodoland Territorial Council under the 6th schedule to the Constitution for Bodo habitat areas in Assam. It promised to keep intact the territorial integrity of the state of Assam. Of course, I hope BTR is all right for all. The final tripartite agreement is wonderful, I think. But please, never mind. It is really pity to know that those who, having Bodo movement history, started working for Bodo freedom movement from 1987 to 1993, some of them who got killed, some of them who still remain injured and handicapped, some of whom have lost their life careers and become homeless, have never been rehabilitated. Those who survived are now all uneducated, unemployed, pile of bricks, being totally neglected creatures in the society. They are poor staffs of army or freedom fighters, reading and counting stars every day through their ropings. Oh no, do they really deserve that? We warmly welcome this Bodo Peace Accord and want to get involved in building and developing BTR. We want chance. Ex-Worker Association believe in the two agendas of the UPPL party, only chance and only good governance that can afford us and all of the people of the BTR. The BTC Accord inspired and caused us to become united again, and so we strongly support and offer our great unity and cooperation to UPPL in the forthcoming BTR election, so that they can firmly stand and form government in the BTR. 100% implementation of BTR is only possible through UPPL government in the BTR Assam. Thanks very much. Good